दिनै जिहेतु बर' हारिनि मोनसे जारिमिनारि सान होननानै जों बुंनांगोन। दिनै जोंनि बर' हारिनि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथु थैनाय सान, बे थैनाय सानाव आं गिबियावनो बिथांनिसिम गोथौयै सिबिनाय आरो खुलुमनायखौ आं बावहरदों। बिथांनि जिउआ जेरावखि थाया मानो आलो गोजोनै थाथों, आं बेखौ आफा इसोर आनान गसाइनाव आं गिबियावनो खावलायग्रोदों। आरो आं बुंनांगोन, जिहेतु बर' हारिनि गेजेराव गिबि राजखान्थि फोथाराव लामा एवस्रांगिरि, बर' हारिखौ गिबि खौसे खालामजेननो हागिरि मानसि आरो बिथांनि सानस्रि बायदिनो दिनै जिहेतु बर' हारिया बुहुमाव सिनायथि मोनदों आरो बिथांनि सानस्रि बायदिनो दिनै बर' हारिया बर' हारिनि जिथु थामोनथा बे गोजोर जादों होनना बुंनांगोन। आरो बे बेलायाव बर' हारिजों लोगोसे दिनै सारा आसाम नाङैनो, सारा भारत नाङैनो बिथांखौ जिहेतु मान होदों, बेनि थाखाय आङो आसाम सोरखार आरो भारत सोरखारखौ मावबावनांगोन। मानो होनना बुङोबा आसाम सोरखारखौ मावबावनायनि मान बावनायनि गिबि जाहोनानो जाहैबाय जे बिथांनि जिथु जोनोम सान 31 मार्च, बे 31 मार्चखौ फरायसा सान हिसाबै आसाम रायजोआव गनायथि होनायखाय आं मानगोनां आसाम सोरखारनिसिम गिबियावनो आंनि खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै आं बे आसाम सोरखारनिसिम मान बावदों। आरो बेजों लोगोसे दिनै बेखायनो आं जारिमिनारि सान होनना बुंदों। दिनै भारत सोरखाराबो बिथांखौ मान होनानै बिथांनि मुङाव दिनै दिल्ली बादि नोगोराव, भारतनि राजथावनि, बेयाव मोनसे राजमार्ग, मोनसे लामा बेखेवगोन आरो बेजों लोगोसे बिथांनि मुसुखाखौ बेयाव गायसनगोन। बे जोंनि थाखाय खोब गोग्गाथाव बाथ्रा। आरो बे दिनैनि बे सानाव आङो जोंनि साफ्रोमबो बर' हारिखौ आं खावलायगोन, बिथांनि जिथु सानस्रि जों बेखौ अराय फोथांना लाखिनांगोन आरो बिथांनि सानस्रि बादि सोलिनानै जोंनि जिथु माहारियारि बाद दानाय, जों बेयाव बयबो मुखुब जानांगोन। आं बेखौनो खावलायदों आरो आं दिनैनि बिथांनि थैनाय सानाव आफादनि जानानै, खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै गोथौयै सिबिनाय आरो खुलुमनायखौ बिथांनिसिम फिन बावहरफिनो।